खुलुमबाय बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलाव आरो बे थाइखाजरा ओनसोलनि राइन' स्पर्टिं क्लाब गेलेग्रा फोथाराव जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। बिथांमोनानो बे समाव बे गेलेनाय हाबाफारिनि थाखाय साखाफारा खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ नैबे साखाफारा खालामनाय माखासे नुथायखौ दिन्थिनो थाखाय बे समाव खावलायदों। लोगोसेनो बे समाव बे गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बा गुथि बड'लेण्ड जोलुर ट्रफि 2022 बेनि बानजाय आफादनि मासिगिरि बिथांमोना बे समाव नैबे राइन' स्पर्टिं क्लाब गेलेग्रा फोथाराव बे समाव दङ। बे समाव जोङो बे बानजाय आफादनि मासिगिरि बिथांमोननि गेजेरजों नैबे गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे गेलेनायनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। नैबे थाइखाजरा ओनसोलाव गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। मा फोरमायगोन बे समाव? दिनै जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बे थाइखाजरानिनो राइन' स्पर्टिं क्लाबाव जानो फैगासिनो दङ। बेखौ आसा खालामदों जाहाथे बयबो रायजो राजाया फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंखौ थुलुंगा होफैयो बेखौ जों खावलायदों बा आसा खालामदों। आरो लोगोसेनो बे ओनसोलनि फैबाय थानाय गथ'फोरखौ जाहाथे बेखौ नुहोनानै जोङो साफ्रोमबो स्पर्ट्सआव आग्रह जायो। बिनि थाखायनो जोङो गोसो होनानै नैबे खेलाखौ टेन्डार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै गोसो होनानै नैबे खेलाखौ खुंफुंनाय जागोन आरो बेखिनि। राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव नैबे जानो गोनां जोलुर बादायलायनाय बेनि रांखान्थि दालाय आफादनि गाहाय बिथां रन्जित मुसाहारि बिथाङा दङ। बिथांमोना गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनो लादों जानो थांगासिनो दङ। बे समाव मा बुंदों? ओरैनोथ' जोंनि जिथि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे थाइखाजरा इउनिटनि सिङाव थानाय थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरियाव जानो फैगौ 6निफ्राय 12 तारिखसिम अक्ट'बरखौ जानो थांगासिनो दं। बेवहाय जों ओनसोलनि माखासे जोङो जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोग्गाथाव आं बेखौ सानो। नोंथांमोना नोंथांमोना बे खेलाखौ सालायबोगासिनो दङ। माब्लानिफ्राय बा बबे समनिफ्राय नोंथांमोना बे खेलाखौ सालायबोबाय थादों आरो बे खेलानि गेजेरजों नोंथांमोना मा थांखि लानानै? ओरैनोथ' जोङो मुंख्लं होनोबा दुलाराय बर' फरायसानि जारिमिनखौ रावबो मिथियै गैया। जों बयबो मिथिखागौ। बे मुंख्लंफोरनि थाखायनो जोङो माखासे ओनसोलाव जौगानाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव होननानै आं सानो। माब्लानिफ्राय? ओरैनो सिगांनिफ्राय खालामबोबाय थाखादों। दिनैहाय जाबै जाबै जोंहा गुथि सिम सफैबाय। नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दखरा हिन्दुवारनि आनसलिकनि जे आन्दाराव बे देग्लायनि बोसोराव जोङो थाइखाजरा इउनिटनि आन्दाराव राइन' स्पर्टिं क्लाबाव खुंफुंनो लादों। दासिमाव माबे जायगानिफ्राय गेलेगिरि हानजाफोरा नोंथांमोननि सेराव जयेन खालामदों? जयेन खालामनायाथ' जोङो ओरैनो जोंहा 6टा इउनिट दंखायो। बेनिफ्राय कलेज थाबाय सभारन कलेज, बेनिफ्राय जोङो गरखानि दङ, बेनिफ्राय जोङो सानथालि स्टुडेन्ट दंगोन। बे मोननैखौ लाफानानै जोङो बे ओनसोलनिनो गोबां नङा बे ओनसोलनि थाखायनो बे 12टा टिम दं। बे 12टा टिमनि थाखायल' प्रिपेरेसन खालामदों। गेलेनायाव जायफोर बिथांमोनानो देरहासार जागोन बिथांमोननि थाखाय बान्था महरै मा थि खालामनानै? ओरैनोथ' ट्रफि दङ, बेनिफ्राय 20,000 फार्स्ट उइनारा, ओमफ्राय सेकेन्डआ 15,000 बे आरो। बेनि अनगायै मेन अफ दा मेच, बेस्ट प्लेयार बेफोरबायदि माखासे? बेफोरथ' जे प्रफेसनेल गैथ'आ, मा जायो रायलाय जाथ'वाखै दा बे आरो। बे समाव जोंनि गेजेरजों फोरमायथिबायदि बे गुथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारिया फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 6 खालारनिफ्राय 13 खालारनि गेजेराव जागोन होननानै बिथांमोना बे समाव फोरमायथिदों। आरो बिथांमोना आसा खालामदों बे जानो गोनां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जोबोद गाहामै गाहाम जानानै थांगोन आरो रायजो राजा लोगोसेनो गेलेगिरि बिथांमोननि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होगोन, खौसेयै बाहागो लागोन होननानै बिथांमोना बे समाव मिजिंथिदों।